हेल' गाइस, माबोरै दं? नै जोंहा दिनै जानाय लानाय जादों। गिबि गिबियाव नोंथांमोननिसिम गोसोजों खनसे बरायनाय खालायबाय आरोना। नोंथांमोनसिम नायदो, जों दिनै हाबायाव दंफैयो। दा जोङो गिबि गिबियावनो गोजाखौ सुरु खालामग्रोसै। नोंथांमोन नायदो, येस लोगोफोर, येस। सबाय। फाग्ला, बोरै जौ गोजां बिदि लोङो सिबो। खाले। बेदर जागोनसो। सोर नायदों? ओमफ्राय नोंखौ आं मा होनखायामोन? नायदो, नायदो, जाफुदों दिनै हाबायाव लोंसिगोनल'। सेकेन्ड। साहा गैलाना? जाबावनांगौ जों खिन्थु। लांनोसो लादोंमोन। गाइसफोर, जागासिनो दं हाबायाव, बिमानैनि हाबा जायो ना। हाबाय लांनो लादों। जाबावदों आरोना दिनै। नों लांनो लादों। गिबि गिबियावनो नैबे जोंनि जानाय लोंनायनिफ्राय खनसे स्राय बरायहरनाय थालायबाय आरोना। लोगोफोर, अननानै भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। अननानै लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनो थाखाय आरो शेयारबो लोगोफोरनो। आरो जोंथ' आं बिदिखौ लाया नालाय ना, आं मुरिसो जायो आरो ना, गेलास लायखांनानै आं देन्जारखा होखायो। जोंना नैबे बिराद बेस्थ' दं, आसला जासिगासिनो दं आरोना। नोंथांमोन नायनो आं हागोन। मुरिसो जायोलै, नोंसोर बायदि बेदरखौ जाया। नै आंनाखौ नाय दाखोआ। खिन्थु मानिखाया आरोना। ओमफ्राय जानायनिफ्राय मोनसेबो मिलायखाया आरोना। एकदमबारे जानाय लोंनायल' माबाखायो। नै नोंथां खोनासं, जानाया मोनसे मिलायखाया। बेनाव माबा दाउ माबि बयलार। दाउ बयलार। बेना लकेल दाउ। लकेल दाउ। आंना अमा, ओमफ्राय बेना अमा। ना माबा मुरि गंथं होनो आरोना। मोनसे मिलायखाया जानाया बयनाबो। ओमफ्राय नैबे आखिमोन देखायहरगोन। नैबे बेदरखौनो जाबावो। नै खुरै लाखाबाय र' लायगासिनो। गाइसफोर, जोंना भिडिअ एसे एन्टारटेनमेन्टआव थांगोन आरोना। नोंथांमोन नायलांबाय थाबानो जाबाय। आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनो। ओरै एबाराव जाबाय लोगोफोर, लाबोबाय। जाफोरखायोल' आरोना। आं एसे लख'बाय आंहा। थाब थाब गुदुं फाला। नै गाइसमोन। गाइसमोन, नायदो, जानायफ्रा मानिखाया खिन्थु। एबार आंनि फालाब्रा हरदोंब्रा नोंसि केमेरा जानायल'खा आरोना आङो। लाजोब लागायजोब। बेना मा स्पेसियेल माने ना मुरि गन्थं आरो माबा मुरि ओमफ्राय मोदोम सिलाजोबो। साहा, बेना स्पेसियेलखा जानाया। गाइसमोन, जागासिनो दं दिनै। गोजासो गोजा। जों बिदिखौ लोङा। नै नाय, बे मुरिसो गाइसमोन। मुरिल' नङाब्रा, ना मुरि गन्थंमोन। बेना अमा बेदर, बेना लकेल दाउ, बेना दाउ बयलार, बेना मोननै मिक्सार जोब। जागासिनो दं आरोना। नायलांबाय थाबानो जाबाय। बे दिनैनि भिडिअ जादों, जोंनि गामियाव सासे आनै जानाय दं आरोना। बे आनै जानाय जाहोनाव जों दिनै मोनसे हाबा जाफैदों। दिनैहाय जोब्बाय आरो मैया आथिमंगलमोन बा रिसिपसनमोन, दिनैहाय जोब्बाय आरोना। रायजो जादों, बे समावनो जों जाफैदों आरोना, लोंफैदों। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। मोजां मोनबा लाइक खालामदो, शेयार खालामदो, कमेन्ट खालामदो, नङा होमबा? अब्ला भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। अब्ला नङा होमबा, अब्ला भिडिअखौ नायलांदो, let's go. माखौ नायबाय थाखो? होसिब जाफोरजोबनांगौ फ्रियाव मोननायखौनो हो। गुड, होफोरजोब जाबाय दाला बद। बेफोरखौ होनो फ्रियाव मोनजानाय समाव जागा सप्ता खनबानि। जासिखानांगौ मानिया। जासिखानांगौ, आंनाथ' उदैया देरजोब्बाय, जानो हाला। बांद्राय जाजोब्बाय, फुंनिफ्राय जादों बिसोर, दासो फैदोंना। मोजां, सोरबा दासो फैदों। दे जानो नायनो हागोन लोगोफोर। गाइसफोर, मा होनो, जाफोरनायल' आरोना दिनै। नोंथांमोन, रायजो राजा बुजायदों। मैया जोब्बाय आरो रिसिपसन, आथिमंगलमोन। आंनि आनै जायोमोन आरोना, आथिमंगल जाफोरगासिनो दं आरोना। दिनैहाय बुजायदों, जा देन्जार सङो जों लागोना ओंखाम ओंख्रिखौ, बेनि थाखायनो हाबा मालिकआ बाख्नायलायदों आरोना। दा। बेनिनो इन्टारेस्ट इन्जयिं लागासिनो दं आरो बिथांमोना। आरो नायनो हागोन नै जोंबो लागायगासिनो दं, जाफोरगासिनो दं आरोना गाइसमोन। नावदो एसे आसोलफोर लागायहरदो केमेरायाव। औ जादोंबो लोंदोंबो। जागोन। जानो हाखाला जों। जों मानि जादों, जानो हाखाला ओंखायनोथ'। गाइस, माने जों जाखांनानै आखाइ आखाइ सुफैबाय आरोना, बे जाफोरजोबखाबाय आरोना, मानियासै जासिबाय जोङो। अब्लाथ' नायनानै नायनानै आरो कमेन्ट हरदो नोंथांमोना। कमेन्ट हरबा जोंनो भिडिअखौ बोरै मिथियो, नङा होमबा? मोजां जादोंना गाज्रि जादों? दा आरो साबस्क्राइब खालामदो आरो शेयारबो खालामना हरदो, नङा होमबा नोंथांमोन? अब्ला भिडिअखौ ओंखाम जाखांना गय जाफैबाय आरोना लोगो। नायदो माबायदि जादों आरो ओंखाम जानानै लागावबाय आरोना, गय जादों। ओमफ्राय गय जायाबानो जायाना, नङाबा माथो खालामनो, नङा होमबा? गय जानानै एसे रेस्ट लादों आरो ओमफ्राय न'आव थांफिनसै। बेनिफ्राय दा जोंहा नेक्स्ट आव बानाय दंबावो बेवहाय लांजागोन आरो नै मथरखौनो जाखाया, सप्ता खनसे लागायना थांगोन। दिनैहाय खुनु खोथा गैया। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय, एसे इन्टारटेनमेन्ट जागोन। नोंथांमोनखौ हांखायो जाहाथे आंनि भिडिअखौ जेब्लाबो नायबाय थायो आरो सापर्ट खालामो, नङा होमबा? आरो लोगोसेयैनो साबस्क्राइब खालामो आरो लोगोसे कमेन्ट हरनानै बुंहरो आरो लोगोफोर शेयार खालामलायो बेफोरबायदि आरोना। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आरो भिडिअआ मोजां जायोब्ला साबस्क्राइब खालामदो, नङा होमबा लोगोफोर? अब्ला दिनै भिडिअ नायलांदोंब्ला भिडिअखौ।